खालाम, रैखा खालाम, रैखा खालाम। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंतल ओनसोलनि सिङाव थानाय बेंतल फरायसालिमायावबो बे हाबाफारिया जाफुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गाहाइ एबा रेजिस्ट्रार बिथां प्रफ लाइस्राम लादुसिंनि हेंथायै गोख्रैयै सोमावसारो। बे सोमावसारनायनि गेजेरजों रेजिस्ट्रार बिथां प्रफ लाइस्राम लादुसिंखौ थाबैनो बोखारनानै थाबैनो बिटिआरनि सिंनिफ्रायनो जायखिजाया सासे रेजिस्ट्रारखौ थिसननांगौनि दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै गासै बड'लेण्डनि गासै जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफ्राव जानाय बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ गोख्रोङै सोमावसारो फरायसा आफादा। बेंतल फरायसालिमानि गोबां फरायसाफोर आरो दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव बे हाबाफारिया जाफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन रमिय कुमार बसुमतारी, Assistant Education Secretary, Central ABSU आरो राजु कुमार मुसाहारि, प्रेसिडेन्ट आबसु चिरां डिस्ट्रिक्ट। लोगोसे गोबां एबसुनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा सफैनो हादों। फुंनि 10 बाजिनिफ्राय जागायनानै 2 घन्टानि बे हाबाफारिया सानजौफुनि 12 बाजिसिम जानानै जोबलांदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ बानजायदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोबां समनिफ्रायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एगेन्स्टआव बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा नोंथांमोना मिथिगोन जे थांनाय गोबां समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थानाय भाइस चेन्सेलर बिथांजों माखासे इसुफोरखौ लानानै, इउनिभारसिटिनि जेंना जेंसिखौ लानानै गोबां सम सावरायबाय थादों। आरो जों बुंदों जे इउनिभारसिटि सिङाव थांनाय 2, 3, 4 बोसोरनिफ्राय इउनिभारसिटियाव पार्मानेन्ट रेजिस्टार गैया। अब्ला एफा गोदोर इउनिभारसिटि मोनसेया, जि इउनिभारसिटिया गासैबो माखासे कलेजफोरखौ दैदेनबाय थादों, डिग्रि कलेजफोरखौ, जोंनि मिथिनायाव 52 कलेज, डिग्रि कलेजा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव दङ। अब्ला एफा बुरजा कलेजखौ दैदेनबाय थानाय इउनिभारसिटिया पार्मानेन्ट रेजिस्टार गैयालासिनो बोरै सोलिबाय थाखो? जोंनि सोंथिया बियो। दा बेखाय जों डिमान्ड होदों, जों मेम'रेन्डाम होदोंमोन जे इउनिभारसिटियाव पार्मानेन्ट रेजिस्टार जानो नांगौ होननानै। आरो बिनि उनाव जों बुंदों जे जिखिनि इन्टारभिउ जानो नागिरदों, थांनाय बाराव माखासे डिपार्टमेन्टआव इन्टारभिउ जादोंमोन, माखासे डिपार्टमेन्टआव प्रफेसार लेक्सारारफोरनि गोनांथि जादों, बेखाय इन्टारभिउ लानो नागिरदोंमोन। जों भाइस चेन्सेलर बिथांखौ मेम'रेन्डाम होदों आरो फोरमायदों आरो बिथांखौ जों डिमान्ड होदोंमोन जे नोंथांमोना इन्टारभिउखौ लानो मोना, मानोना इउनिभारसिटियाव पार्मानेन्ट रेजिस्टार गैया। आरो बिथाङा बुंबाय जे दायो जुदि समावनो जुदि इन्टारभिउखौ लायाबा फैबाय थानाय समाव गोबां जेंना जेंसिनि मोगा मोगि जानो नांगोन होननानै। बेखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो थांना सावरायदों आरो बिथांमोननि रिकुवेस्टखौ जों एक्सेप्ट खालामनाय इन्टारभिउखौ लानो होबाय। नाथाय जोंबो मोनसे कन्डिसन होदोंमोन जे इन्टारभिउखौ नोंथांमोना लानो हागोन, नाथाय जिखिनि इन्टारभिउनि उनाव जिखिनि एपइन्टमेन्ट होनांगौ, बे खिन्थु पार्मानेन्ट रेजिस्टार जानायनि उनावसो होनो हागोन होननानै जों डिमान्ड खालामदोंमोन। नाथाय भाइस चेन्सेलरा जोंनि जिखिनि डिमान्ड, जोंनि जि रिकुवेस्ट, बेखौ लाखियालासिनो थांनाय 12 नभेम्बराव मोनसे एक्जिकिउटिभ काउन्सिल बिथाङा लिंदों। नाथाय एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जोंनि मिथिनायाव आरो बयबो मिथिगौ जे इउनिभारसिटिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव माखासे मेम्बारफोरनि पस्टआ खालि जानानै दङ। बेखायनो जों डिमान्ड होदोंमोन जे नोंथांमोना मानो एक्जिकिउटिभ काउन्सिल लिंदों? मानोना एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मेम्बारनि पस्टआनो ब्लेंक जानानै दङ दिनैनि तारिखाव। गतिके नोंथाङा गावनि इচ্ছা मथे खामानिखौ मावनो नागिरबा जानाय नङा होननानै जों डिमान्ड होदों। नाथाय बेफोर गासिबो बाथ्राखौ भाइस चेन्सेलरा गावनि गोसो मथे खालामनो नागिरदों। आरो बिथाङा मिथिगौ जे माखासे लकेल एमएलएफोरा बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव मेम्बार जानानै थायो। थ' बिथांमोना फैनायनि लोगो लोगोनो बा लोगोसेनो बिथाङा माखासे डिसिसन लानायाव बिहा असुबिदा जागोन होननानै बे मिथिगौ भाइस चेन्सेलर। बेखायनो गावनि गोसो मथे जाहाथे खामानिखौ लांबाय थानो हायो, बे थांखि मोनसेयाव दङ। बेखाय खिन्थु जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो डिमान्ड होदों जे नोंथाङा जि सिमां लादों, जि सानदों, जों बेखौ जानो होफुंनो हानाय नङा। मानोना इउनिभारसिटिया जोंनि इउनिभारसिटि, जोंनि जायगानि इउनिभारसिटि। आरो जों बुंदों जे जोंनि गेजेराव दिनैनि तारिखाव भाइस चेन्सेलर जानो हानाय मानसिफोरा खम जानो हागौ, नाथाय रेजिस्टार जानो हानाय गुनि गियानि बा कुवालिफाइ मानसि जोंनि गेजेराव गोबां ओंखारबाय दिनैनि तारिखाव। बेखायनो लकेल सेन्टिमेन्ट, लकेल जातीय सेन्टिमेन्टफोरखौ बुजिनो हानाय बा जोंनि लकेल इसुफोरखौ बुजिनो हानाय, जोंनि फरायसाफोरनि इसुफोरखौ बुजिनो हानाय सासे रेजिस्टारखौ एपइन्ट होनांगौ होननानै जों खावलायबाय थादों। नाथाय बेफोर मोजां खामानिफोरखौ मावनो थाखाय भाइस चेन्सेलरा गोसो गैया। आरो इउनिभारसिटियाव दिनैनि तारिखाव जिखिनि डिपार्टमेन्ट दङ, बे सिगाङावनो जाखानाय डिपार्टमेन्ट। दिनैनि तारिखाव भाइस चेन्सेलरा 3 बोसोर जाबाय। थांनाय 2019नि 5 मार्चआव बिथाङा फैदोंमोन आरो जों जेब्ला इउनिभारसिटियाव थादों, जोंनो बरायनो मोन्दों बिथांखौ। नाथाय दिनैसिम मोनसेबो गोदान डिपार्टमेन्ट इउनिभारसिटियाव गैया। आरो बेंटल कलेजाबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव, नाथाय बेंटल कलेजनि फरायसाफोरा मिथिगौ मा मोनसे जेंना जेंसियाव बिथांमोना गोलैबाय थादों बा मोगा मोगि जानांगौ जादों। थांनाय 2000 थांनाय 2020आव जोंनो माखासे फरायसाफोरा रिपर्ट हैदों। जे बिथांमोना इउएन एकाडेमि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव एफिलिटेड कलेज। बै कलेजनि फरायसाफोरा माखासे नाम दङ, जोंनि गेजेराव रिपर्ट फैदों जे असिन्त नार्जारि, नायथाव बर' बिथांमोना पलिटिकेल डिपार्टमेन्टनि, सोमदोन बर' बियो जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनि, इडुकेसन डिपार्टमेन्टनि दंहौ ब्रह्म। बिथांमोन फरायसाफोरा थांदों, थांना जोंनो रिपर्ट होदों जे आदा होनना बिदि बुंहैदों जे बिथांमोना बाहेरा इउनिभार्सिटियाव एप्लाइ खालामदोंमोन आरो सिटखौबो मोनदोंमोन, नाथाय बिथांमोना ग्रेड सिट देखायनो हायैनि बा ग्रेड सिट इसु खालामनो हायैनि बिथांमोना एडमिसननिफ्राय गोजानाव थानांगौ जादों। दा बिथांमोना दुखु मोनदों। दा मा गेरेन्टि दङ जे दिनै बेंटल कलेजाव फरायनाय बा गुबुन गुबुन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव एफिलिटेड जानाय जिखिनि डिग्रि कलेज दङ, बै डिग्रि कलेजनि फरायसाफोरानो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायगोन बा गुवाहाटियाव फरायगोन बा आसामाव थानाय इउनिभार्सिटियाव फरायगोन। बिथांमोना आसामनि बाहेरायाव थानाय इउनिभार्सिटियाव फरायनो गोसो जानोबो हागौ बा इन्टारेस्ट दङ, नाथाय बाहेरा इउनिभार्सिटियाव फरायनो थाखाय जिखिनि भेलुनि ग्रेड सिट नांगौ, जिखिनि इम्परटेन्सनि जोंनो मार्कसिट नांगौ, बैखिनि इम्परटेन्स गोनां बा बेनिफिट गोनां मार्कसिट बा ग्रेड सिटखौ इउनिभार्सिटिया इसु खालामनो हाया। जुदि इसु खालामनो हायाबा जों दिनैनि तारिखआव बिथांमोननि एगेन्स्टआव जों गसंथिनांगौ जादों आरो बेखायनो माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। आरो थांनाय 15 तारिखआव जों उदालगुरियाव बे हाबाफारिखौ लादों, मानोना भाइस चेन्सेलर जोंनि बाथ्राखौ मानिनो गोसो गैया, जोंनि गोसो बाथ्राखौ मानिनो गोसो गैया। आरो जों बाहेरा रिपर्टनिफ्राय मिथिदों जे भाइस चेन्सेलरा गुवाहाटि हाइकर्टआव सासे लयार दङ आरो बै लयारा इन्टारनेलि भाइस चेन्सेलर माखासे एडभाइसफोरखौ हरबाय थानाय जों खोनादों। थ' बेखायनो बिथांमोना माखासे थासारिखौ लानानै बेबायदि पलिसि खालामदों, जाहाथे जोंनि मुंख्लंफोरनि बिनिमयाव जानाय इउनिभार्सिटिखौ बिथांमोना धंस' खालामनो नागिरदों। जि खामानिखौ बा जि टारगेटखौ जों मालाबा सह्य खालामनो हानाय नङा आरो बेखायनो जों दिनै फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिदिनो जिल्ला आफादफोरखौ इनस्ट्राकसन हरनाय जादों आरो जिल्ला आफादा दिनै बेंटल कलेजाव बे हाबाफारिखौ लादों। बेंटल कलेज इउनिट एबसु आरो दालाय एबसुफोरखौ लानानै बा आन्सलिक एबसुफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ मावदों बा लादों। आरो फैबाय थानाय समाव जुदि भाइस चेन्सेलरानो जा बा गभमेन्टआनो जा बा इउनिभार्सिटि अथरिटियानो जा, जाहाथे जोंनि डिमान्डफोरखौ, जोंनि मेम'रेन्डाम होनायनि जिखिनि पइन्टसफोर दङ, बेखौ जुदि सलुसन खालामनो गोसो गैयाब्ला जों इउनिभार्सिटियाव गासैबो फरायसाफोरखौ लानानै बे स्ट्राइकखौ गोबां समनि थाखाय खालामनो थाखाय जों रेडि जानानै दङ आरो बेखौ जों खालामथारनांगोन। बुंनांगौआथ' एसे गोजानाव जाबाय, बेखायनो जों माखासे बाथ्रा बुंबाय थाबाबो जानाय नङा। बेखायनो जों बिटिआर गभमेन्टनोबो, आसाम गभमेन्टनोबो मेम'रेन्डाम लिरदों। थांनाय 12 तारिखआव जि मोनसे स्ट्राइक जादों आरो बिनि सिगाङाव जि मोनसे सावरायबाय थानाय जादों इन्टारनेलि बा फर्मेलि, बै सावरायबाय थानायाव जों मेम'रेन्डाम होदों गभमेन्टनो, जोंनि लकेल गभमेन्टनोबो होदों आरो आसाम गभमेन्टनोबो होदों। आरो दिनै जि बेंटल कलेजाव बे हाबाफारिखौ लादों आरो चिरां जिल्लानि दाब दाब कलेजाव बे हाबाफारिखौ लादों, बै कलेज इउनिट, आन्सलिक इउनिट बा कलेजनि जिएस आरो कलेजनि इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारिनि सिगनेसार लानानै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो मेम'रेन्डाम हरनाय जागोन। जों बेनि बागै बेखौनो बुंनो सानो जे आं बेंटल कलेजनि जिएस जानानै बेखौनो बुंनो सानो, मानो होनोब्ला जोंहा फिउचारनि खोथा दं। दा जोंबो दिनै बेनिफ्राय डिग्रि कमप्लिट जानानै थांगोन, बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंबो सानसे थांनांगौआनो जाखागोन। बेनि थाखायनो बेफोरबायदि जेबो सुबिदा मोना आरो बिसोरो भाइस चेन्सेलरा गावनि गोसोबादि माखासे खामानिखौ मावो आरो दासिमबो पारमानेन्ट रेजिस्टार गैया। बेफोरखौ जों सहायनानै थानो हानाय नङा आरो जेब्लासिम सारा जोंनि थाखाय मोजां खामानि मावलाङा, अब्लासिम जों होस्रिखावनाय लाबाय थागोन। जेरावखि जाया जोंबो नाजागोन आरो जेरैखि जाया जोङो नाजागोन, रेजिस्टार खालामनांगौ। बेफोरखौ जोङो अरायबो बिदिनो प्रटेस्ट खालामलांबाय थागोन, नाजाबाय थागोन आरो जायागौमानि। जोङो दिनैहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जेनाखि समस्याफोर, बेखौ लानानै दिनै बेंटल कलेजाव दिनैहाय मोनसे धर्ना हाबाफारि लानाय जादों। आरो चिरां जिल्लायाव बेंटल कलेज बेल' नङा, बिजनि कलेज, इउएन ब्रह्म कलेज काजलगाव आरो बासुगाव कलेज आरो रानिखाथायाव सभाराम बरगयारि कलेज, बे मोनबा कलेजाव दिनै हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो खार'ना बेनो, बड'लेण्ड जिनिखि इउनिभारसिटियाव जिनिखि समस्याफोर, प्रब्लेमफोर जागासिनो दङ, बै समस्याफ्रा दिनैसिमबो मोनसे सलुसनाव फैयाखै। दिनै बिटिआरआव थानाय गासिबो जिल्लायाव दिनै धर्नाया जागासिनो दङ। दिनैसिमबो जों खोनाबाय थादों, मोजां मोनसे रेसपन्स फैयाखै। बिनि थाखायनो दिनै आन्दलना कन्टिनिउ जागासिनो दङ। दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव, बिटिआरनि सिङाव थानाय मोनब्रै जिल्लायाव बे धर्नाया जानानै थांबाय। दिनैसिमावबो जुदि मोजां मोनसे रेसपन्स फैयाबा बे आन्दलना कन्टिनिउ थांबाय थागोन।